So friends, जों दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों बे 2.4 निनो आद्रा थानाय कुइसनफोरखौ जोङो सावरायगोन। दा जोंहा मा कुइसन नाम्बाराव दंमोन? कुइसन नाम्बार 4 दंमोन। कुइसन नाम्बार 4 खौ जोङो डिसकास खालामसै। कुइसन नाम्बार 4 नि जोङो गिबि 1 नाम्बारखौनो डिसकास खालामसै। बेवहाय जोंखौ मा फोरमान खालामनो होदो। स' बेखौ फोरमान खालामनायनि सिगाङावनो आं नोंथांमोननो मोनसे मा इम्पर्टेन्ट फर्मुला होनो नागिरदों। बे जोबोरैनो इम्पर्टेन्ट, जों बेखौ बेवहाय इउज खालामनांगोन आरो बे नोंथांमोननि पेज नाम्बार मायाव दङ? पेज नाम्बार 85 आव दङ। पेज नाम्बार 85 नि बै सिंनि फर्मुलाफोरा जोबोर इम्पर्टेन्ट। ए बि सि होनाय दङ, बे जाबाय इम्पर्टेन्ट। स' बेवहाय मा होनाय दङ नोंथांमोना गावबा गावनि बिजाबाव नायनो हायो। स' गिबियावनो मा नैबे मोनसे अ, बे जाबाय एक्स आरो बे जाबाय एक्स डेस आरो बे जाबाय वाइ आरो बे जाबाय वाइ। दा बेनिफ्राय जोङो मा सोलोंनो हागोन? दा ए नाम्बाराव मा लिरनाय दोङो? जिदु बिन्दोआ गुबै बिथोननि दाजाबथाय बाहागोआव थायो, थामहिनबा अ एक्स नि फारसे, अब्ला बेनि उदांस्लुखौ जोङो थामहिनबा हमना ला जोङो बबेबा मोनसे बा प्रब्लेमफोराव जेड इकुवेल टु जोङो मा मोननो हागोन? जेड इकुवेल टु माब्लाबा जोङो नैबायदि मोननाय जायो, बा नैबायदि जुदि थायोब्ला, बा 2i जुदि थायोब्ला जोङो बेनि बिन्दोफोरखौ मा मोननो हागोन? बेनि बिन्दोआ जाबाय एक्सआ जाबाय 0 आरो वाइआ जाबाय 2। दा बेफोरबायदि थायोब्ला जोङो बेखौ मा मोनसे जखायसेयाव, बेथ' नैबे मा जखायसेयावबो जाया, जखायनायावबो जाया, अब्ला जोङो माबायदि लिरगोन? बेनि जा उदांस्लु, थामहिनबा मडुलास अफ जेडखौ जोङो माबायदि लिरगोन? सरि, मडुलास अफ जेड नङा, बेयो जाबाय एम्प्लिट्युड अफ जेडखौ जोङो माबायदि लिरगोन? थामहिनबा थिटाखौ जोङो माबायदि लिरगोन? स' थिटा लिरनायनि जा आदब बेयो जाबाय 0 आरो 2, थामहिनबा बेयो माथिं थागोन? पजिटिभ थागोन। गुबै बिथोनखौ बुंनो मा? नैबे जाबाय दाजाबथाय गुबै बिथ', बे जाबाय दाजाबथाय गुबै बिथ' अ एक्स होनना बुंदों, आरो नैथिंना जाबाय दानख'थाय गुबै बिथ'। आरो बिथिंनाबो मा? नैबे जाबाय अ वाइआ जाबाय दाजाबथाय आरो सिंना मा? अ वाइ डेसआ जाबाय दानख'थाय। दा जेब्ला O2 जायो अब्ला मायाव जागोन? नैबेथिं थांगोन भेलु, नैबे बिन्दोआ मा? नैबे 0 आरो 2 माने नैबायदियाव थागोन। दा बेयो मायाव गोग्लैदो? दाजाबथाय गुबै बिथ'नि दाजाबथाय बाहागोआव दङ। बेखायनो बेनि उदांस्लु, थामहिनबा जों थिटाखौ मोननो हायो मा? 0 डिग्री जोङो मोननो हायो। थिग बिदिनो जुदि नैबेथिं थायोब्ला जोङो थिटानि मानखौ मा लिरगोन? थिटानि माना जागोन बेवहाय 180 डिग्री जागोन, 180 डिग्री जागोन। बेनिफ्राय जोङो बेखौ मा लिरनो हायो? अर जोङो पाइ लिरनो हायो। आरो थिग बिदिनो नैबे सिङाव थायोब्ला, बे सिङाव थायोब्ला जोङो बेखौ मा लिरनो हायो? जुदि नैबे जाबाय 0 डिग्रीया जाबाय अ एक्स एक्सिसआव थागोन, नैबे अ एक्स बिथ'आव थागोन, आरो नैबे बे 180 डिग्री जानाय अ एक्स डेस जेब्ला अ एक्सआव थायो आरो नैबे जागोन अ एक्स डेसआव थाब्ला जोङो बेबायदि लिरनो नांगोन। आरो जेब्ला दाजाबथाय नैबे वाइ बिथ'आव थागोन, अब्लाना जोङो थिटानि भेलुआ मा जागोन? थिटानि भेलुआ जाबाय, जोङो बेखौ लिरनो हायो 90 डिग्री, और जोङो लिरनो हायो मा लिरगोन जों दा? बेखौ पाइ बाय 2 जोङो लिरनो हायो। बेफोरखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा। बेनिफ्राय जोङो दा आरो नेक्स्ट मा लिरगोन? आरो जोबथारनायाव जुदि बैयाव जुदि थायोब्ला, स' जोबथारनाया मामोन जोंनिया? डि नाम्बाराव जुदि थायोब्ला जोङो बेखौ नै सिङाव जुदि थायोब्ला अ आरो वाइ डेस बेवहाय थायोब्ला जोङो -90 डिग्री लिरनाय जायो, और माइनास पाइ बाय 2 जोङो लिरनो नांगोन। दा बेबायदि थायोब्ला बिथ'फोराव, नैफोर बिथ'फोराव जुदि थायोब्ला जोङो बेबायदि लिरगोन। जुदि फार्स्ट क्वाड्रेन्टआव थायाबा, सेकेन्ड क्वाड्रेन्टआव थायालाबासिनो बिथ'फोराव थायोब्ला जोङो नैबे थिटा दिहुननायनि फर्मुलाफोरा बे पेज नाम्बारखौ नोंथांमोना 85 पेज नाम्बाराव थानायखौ एसे फरायब्लानो बुजिगोन। दा बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 4 नि 1 नाम्बारखौ जोङो बानायनोसै। कुइसन नाम्बार 4 नि 1 नाम्बार सोंथियाव मा सोंदों? स' बेवहाय कुइसनाव मा सोंदों नोंथांमोना गावबा गावनि बिजाबखौ फरायनानै नायनो हायो। स' जेब्ला बेखौ बानायगोन नोंथांमोना बिजाबखौ लाफाबानो जाबाय गावबा गावनि लोगोआव। दा बेवहाय मा सोंदों? कुइसन नाम्बार 4आ
गाहायनि जेथो अनजिमाफोरनि हेफाजाबाव एम्प्लिट्यूड ऑफ Z1 Z2 इक्वल टू एम्प्लिट्यूड Z1 प्लस बे एम्प्लिट्यूड Z2 धोरोमखौ थारजिरनो होदों। दा गिबियावनो मा लिर नोंथांमोना हमबाय Z1 इक्वल टू मा दङ गिबिनि Z दा बे -2 प्लस बे जासिगोन 2i दङ। दा गिबियावनो बेबायदि होनाय दङ। बेनिफ्राय जों दा मा खालामनांगौ बेखौ स' बेबायदि सिगां जाबायदि दिहुनदोंमोन जोङो एम्प्लिट्यूडफोरखौ बेबायदि बानायलांब्लानो जासिगोन। बेनिफ्राय स' नोंथांमोना दा मा लिरनो हायो बेखौ बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्ट मा लिर बेखौ दिहुनदो आरो लिरनो हायो जोङो आरो Z2 इक्वल टू मा दङ 1 माइनास I बेखौबो लिरनांगोन। बेनिफ्राय दानिया मा खालाम गिबियावनो मा therefore Z1 into Z2 खौ दिहुनग्रोना ला। दा जोङो गिबियाव मा दिहुननो होदों प्रुफ खालामनो होदों। मा प्रुफ खालामनो होदोंमोन स' जोंखौ जाबाय बेखौ प्रुफ खालामनो होदों एम्प्लिट्यूड ऑफ Z1 into Z2 इक्वल टू एम्प्लिट्यूड ऑफ Z1 प्लस एम्प्लिट्यूड ऑफ Z2 बेखौ प्रुफ खालामनो होदों। दा गिबियावनो जोङो नैबे Z1 आरो Z2 खौ सानजाबग्रोना नांगोन। बेनिफ्रायसो जोङो एम्प्लिट्यूड थामहिनबा थीटाखौ जोङो दिहुननो हागोन। दा बेनिखायनो जोङो बेवहाय सानजाबनोसै सानजाब्ला मा मोनगोन नैखौ फज'दो -2 प्लस 2i ब्रेकेट इनटू बेखौबो ज' 1 माइनास I बे जाबाय। बेनिफ्राय सानजाब -2 जों 1 जों सानजाबा -2 माइनास ए प्लस बे जागोन 2i बेनिफ्राय जों मा लिरनो हायो 2i माइनास 2i स्क्वायर बेखौ जों मोनबाय। बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामनो हायो जों दा नैबेखौ जोङो मा लिरनो हागोन -2 जाबाय बेयो बेनिफ्राय नैखौ जोङो मा प्लस 4i जों लिरनो हायो आरो बेवहाय जोङो मा मोनगोन दा बेवहाय प्लस बे जागोन 2 जागोन I स्क्वायरनि माना मा डाइरेक्टलि जोङो लिरनो हायो बेखौ प्लस जासिगोन आरो बेजों बे केन्सेल थांबाय मा थागोन 4i थाबाय। आरो बेवहाय बिन्दोफोरा मा जागोन बिन्दोफोरा जाबाय मोनसेया जाबाय 0 x आ जाबाय 0 आरो y आ जाबाय 4। दा बेवहाय 0 आरो 4 आ मा क्वाड्रेन्ट थामहिनबा बे सेथि जखायसेयावबो थानाय नङा नैथि जखायसेयावबो थानाय नङा थामथि जखायसेयावबो थानाय नङा आरो ब्रैथिफोरावबो थानाय नङा। बेयो मा थागोन बेयो जाबाय नैबे एक्सिसनि नैबे मोनसे बिथोआव थागोन y बिथोआव थागोन। बेखायनो जोङो बेवहाय मा लिरनो नांगोन बेखायनो बा जेराव बेवहाय बिन्दोफोरा सानलावरि बिथोनि दाजाबथाय बाहागोआव दङ। सानलावरि बिथोनि दाजाबथाय बाहागोआव दङ। बेनिखायनो मा लिरनो हायो जों दा स' डाइरेक्टलि मा लिर नोंथांमोना डाइरेक्टलि एम्प्लिट्यूडखौ लिरनो हासिगोन therefore एम्प्लिट्यूड ऑफ Z1 into Z2 इक्वल टू मा मोनगोन जों दा बेखौ जोङो π/2 लिरनो हायो एबा 90 डिग्री जागोन। दा बेखौ जोङो एसे आवगोलावसो डिसकास खालामबोखादों। दा नैखौ मा बुङो सानलावरि बिथो सानलावरि माने नैबे y एक्सिसखौ बुंनाय जादों। बेवहाय y एक्सिसखौ जोङो सानलावरि बिथो बुङो आरो नैबे x एक्सिसखौ मा बुंनाय जायो जोङो गुबै बिथो होनना बुंनाय जायो। दा नैबे OX आरो X डैश बेवहाय मा Y डैश दा दाजाबथाय बिथो होनना बुंदों बेवहाय दाजाबथाय बाहागोआव नैबे O निफ्राय Y खौ जोङो दाजाबथाय आरो बेनि सिङाव थायोब्ला जोङो बेखौ दानख'थाय बिथो होनना बुङो सानलावरि बाहागोनि दानख'थाय बिथो आरो नैबे OX खौ बुंनाय जायो बे जाबाय गुबै बाहागोनि दाजाबथाय बिथो आरो नैबे जाबाय बे गुबै बिथोनि मा दानख'थाय जोङो बुंनो हायो। दा जेब्ला बेफोरबायदि नैफोर बिथोफोराव थागोन अब्ला जोङो दहाय आगोलावसो सोलोंबोनाय बायदि जोङो डाइरेक्टलि मा π/2 लिरनो हायो। जाहोना जाबाय बे
बेनिफ्राय जों नेक्स्ट मा खालामगोन दा एम्प्लिट्युड अफ Z1 आरो Z2 थामहिनबा नैबे लेफ्ट हेन्ड साइडनिखौ जोङो मोननो हाबाय दानिया जोङो बेखौ दिहुनदो दा बेखौ दिहुननोबा नोंथांमोना गिबियावनो मा सिगां आगोलाव दिहुननाय बायदि एम्प्लिट्युड थामहिनबा थिटाखौ दिहुननाय बायदि दिहुननांगोन दा गिबियावनो जोङो माखौ दिहुनगोन दा Z1 नि थाखाय जोङो गिबियावनो दिहुननोसै बेनिफ्राय नोंथांमोना लिरनो हायो फिन बा दानिया लिरबानो जाबाय बेवहाय दानिया Z1 इक्वल टू बेखौ लाफिनदो -2 प्लस 2i बेवहाय बिन्दोखौ जोङो मा मोननो हागोन बिन्दोआ जाबाय -2 आरो +2 जेराव बे जुदि x आ जुदि माइनास जायोब्ला आरो बे जुदि 2 जायोब्ला पजिटिव जायोब्ला y आ अब्ला बिन्दोफोरा मायाव थागोन बिन्दोफोरा जखायसै नैथि जखायसै लिरनांगोन बेवहाय नैथि जखायसैयाव दङ दा बे जासिगोन आरो नैथि जखायसैयाव थायोब्ला थिटा दिहुननाया माबोरैमोन जोंहा स' जोङो बेवहाय थिटाखौ दिहुनब्ला माबायदि जागोन थिटा 1 जोङो हमबाय Z1 नि थाखाय स' बे नैथि जखाय थायोब्ला मा पाइ माइनास आल्फा जायोमोन स' बेफोर फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि दानिया जोङो आल्फाखौ दिहुनगोन स' आल्फा दिहुनोब्ला गिबियाव मा लिरग्रोनांगोन बेवहाय लिरफिन 10 आल्फा इक्वल टू मा दङमोन जोंहा y बाय x बेनिफ्राय मडुलास y माने बे जासिगोन 2 आरो बे जासिगोन बेसेबां -2 बेनिफ्राय जोङो बेखौ 2/2 लिरनो हायो बेथिं मोनबाय जोङो 1 बेनिफ्राय जोङो दा मोनगोन 10 आल्फा इक्वल टू मा जागोन 10 बे जासिगोन पाइ बाय 4 बेनिफ्राय 10 केन्सेल थांबाय मा थागोन आल्फा इक्वल टू पाइ बाय 4 जोङो मोननो हाबाय दा नैबे आल्फानि मानखौ बेवहाय फज'दो स' फज'ब्ला मा मोनगोन नोंथांमोना दा बेवहाय फज'दो स' आं बेखौ खोमोरनानै होबाय आरो खोमोरनानै बेवहाय नोंथांमोना बेखौ सिंथिंजाय बानायलांबानो जागोन दा बेवहाय जोङो मा लिरनो हायो थिटा 1 थामहिनबा मा बेयो जाबाय एम्प्लिट्युड अफ मा जागोन Z1 इक्वल टू बे जागोन पाइ माइनास जोङो आल्फा मोनदोंमोन दा मानखौ फज'ना होदो पाइ माइनास आल्फानि माना बेसेबांमोन पाइ बाय 4 बेनिफ्राय 4 बे जासिगोन 4 पाइ माइनास पाइ आरो जोङो मा मोननो हागोन 3 पाइ बाय 4 बेखौ जोङो मोनबाय दा बे जासिगोन नैबे थिटा 1 थामहिनबा एम्प्लिट्युड अफ Z1 नि माना जाबाय बेनिफ्राय नेक्स्ट आरो जोङो Z2 नि थाखाय दिहुननोसै स' Z2 आबो बिदिनो खालामनांगौ जोबोद गोरलै Z2 खौ जोङो माबायदि दिहुनगोन दा आरोबाव Z2 इक्वल टू मा दङ 1 माइनास i दा बेवहायबो बिन्दुफोरा मा जागोन मोनसे जाबाय 1 आरो बे जागोन -1 जोङो लिरनांगोन बेनिफ्राय बेवहाय x आ जाबाय पजिटिव आरो y आ जाबाय नेगेटिव स' बिदि थायोब्ला मा क्वाड्रेन्टआव जायोमोन स' बेबायदि जुदि थायोब्ला जोङो बेखौ मोनथिगो 4 क्वाड्रेन्ट होननानै जेराव बिन्दुफोरा बेवहाय ब्रैथि जखायसैआव दङ दा बेखौ लिरनांगोन स' ब्रैथि जखायसेयाव थायोब्ला देयरफर थिटा एबा मा जागोन एम्प्लिट्युड अफ Z2 आ बेसेबां जागोन दा ब्रैथि जखायसेयाव थायोब्ला जोङो मा लिरनो हायो माइनास आल्फा जोङो मोननो हायो बे जाबाय थिटा दिहुननायनि फर्मुलामोन ब्रैथि जखायसेयाव थाब्ला बेखौ इउज खालामनो हायो बेनिफ्राय जों दा मा दिहुनगोन दानिया जोङो 10 आल्फानि मानखौ दिहुननांगोन बे जागोन y बाय x बेनिफ्राय मा मोननो हायो जों दा y नि माना जाबाय बेखौ फज'दो -1 बेनिफ्राय x माने 1 बेनिफ्राय जों मा मोननो हागोन 1/1 इक्वल टू 1 बेनिफ्राय 10 आल्फा इक्वल टू जों मा लिरनो हायो 1 नि जायगायाव 10 पाइ बाय 4 10 केन्सेल थांबाय
अल्फा इक्वल टू जों मोननो हागोन पाइ बाय 4 दानिया बे पाइ बाय 4 खौ नोंथांमोना बेवहाय गोजौनि जा बे फर्मुलायाव नोंथांमोना फज'दो स' फज'ब्लानो जोङो मोननो हासिगोन जों दा फज'नोसै नोंथांमोना सिङाव लिरबानो जाबाय बेखौ लिरनायनि उनाव नैखौ लिरफिनना होदो therefore theta equal to amplitude of z2 equal to minus alpha equal to जों मा लिरनो हायो आल्फानि जायगायाव जों मा मोनदोंमोन पाइ बाय 4 जों मोनबाय दानिया बेखौ जोङो फज'ना होदो बेवहाय amplitude of p z1 आरो प्लास amplitude of z2 बेयाव फज'बा मा मोनगोन दानिया amplitude of z1 plus amplitude of z2 दा amplitude of z1 बेखौ जोङो बेसेबां मोनदोंमोन बेखौ जोङो मा मोनदोंमोन 3 पाइ बाय 4 मोननो हादोंमोन बेनिफ्राय आरो बिथिं जोङो मा मोनगोन दा नैबे बे जासिगोन बेसेबां बेयो जासिगोन बेवहाय प्लास दङ स' आरो बे जाबाय माइनास पाइ बाय 4 बेबायदि आरो बेखौ मा लिरनो हायो 3 पाइ बाय 4 बे जासिगोन माइनास पाइ बाय 4 जोङो मा लिरनो हायो बेखौ बे जासिगोन 4 बे जागोन 3 पाइ बाय माइनास पाइ जागोन बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो 2 पाइ बाय 4 बेखौ केन्सेल खालामबाय स' पाइ बाय 2 थाबाय स' बेयो माजों गोरोबखो दा नैबे राइट हेन्ड साइड थामहिनबा एम्प्लिट्युड अफ z1 z2 जों बेनि मानखौ जोङो समान मोननो हाबाय आरो जोबथारनायाव नोंथांमोना लिरनो हायो बेवहाय therefore amplitude of z1 into z2 equal to बेखौ लिरदो z1 plus amplitude z2 दा आरो जोबथारनायाव लिरना होनो हायो नोंथांमोना दिन्थिनाय जाबाय बेबायदि लिरना होब्लानो जासिगोन बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना बी नाम्बारखौ गावबा गाव बानायनो नाजा बी नाम्बाराबो बिदिनो सेम नोंथांमोना बेखौ बुजिब्लानो बे बी नाम्बारनिखौबो गोरलैनो बानायनो हाखागोन स' जोबोर गोरलै 2 नाम्बारा 4 नि 2 नाम्बारखौ नोंथांमोना बानाय बेनिफ्राय जों दा गोबाव खालामालासे 5 खौ जोङो बानायनोसै स' 5 नि सोंनाया मा दङ बेवहाय मा सोंदों 5 नाम्बाराव कुइसन नाम्बार 5 आ जाबाय गाहायनि जेथो अनजिमाफोरनि हेफाजाबाव एम्प्लिट्युड z1 डिवाइड बाय z2 इक्वल टू एम्प्लिट्युड z1 माइनास एम्प्लिट्युड z2 धोरोमखौ थारजिर दा बेखौबो जोंखौ मा खालामनो होदो जोंखौ भेरिफाइ खालामनो होदो थामहिनबा फोरमान खालामनो होदो बेबो जोबोर गोरलै सिगां जा बानायबाय बेबायदिनो सेम बानायनांगौ बेखौबो स' बेखौबो जोङो गोबाव खालामालासे बानायनोसै 5 नि 1 नाम्बारखौ बानायनानै होनोसै नोंथांमोना 2 नाम्बारखौ बानायनानै नाजाबानो जाबाय बानायनो दा 1 नाम्बाराव मा दङ सलुसन दा गिबियावनो बेखौ मा खालाम बेखौबो जोङो z1 आरो z2 हमनो नांगोन दा बेवहाय मा दङ कुइसनाव जाबाय रुट ओभार 3 माइनास I बेनिफ्राय 1 माइनास रुट ओभार 3I बिदि दङ दा जोङो बेखौ हमनोसै लेट z1 इक्वल टू रुट ओभार 3 माइनास I आरो z2 इक्वल टू मा दङ z2 आ जाबाय नैबे स' 1 माइनास रुट ओभार 3I दा बिदि दङ स' जोङो बेखौ मा खालामनो हायो दा नोंथांमोनखौ मा प्रुफ खालामनो होदो जोंखौ मा बेखौ आं खनसे लिरना लानोसै एम्प्लिट्युड अफ z1 डिवाइड बाय z2 इक्वल टू एम्प्लिट्युड z1 माइनास एम्प्लिट्युड z2 दा बेखौ जोंखौ फोरमान खालामनो होदो दा गिबियाव नोंथांमोना z1 बाय z2 खौ दिहुनग्रोना ला z1 डिवाइड बाय z2 खालामग्रोबाय दा बेनि मानफोरखौ फज'दो माना जाबाय बे रुट ओभार 3 माइनास I डिवाइड बाय बेनिफ्राय बे जासिगोन 1 माइनास रुट ओभार 3I बे जाबाय बेनिफ्राय जों दा नेक्स्ट मा खालामगोन जोङो सायावबो सिङावबो इनटु खालामनोसै माखौ 1 प्लास बेखौ 1 माइनास रुट ओभार 3I बेनिफ्राय 1 प्लास रुट ओभार 3I जासिगोन बेनिफ्राय आरो सायाव मा जागोन रुट ओभार 3 माइनास I बेनिफ्राय 1 प्लास
रुट ओभार 3i दा बेखौ जों मोनबाय बेनिफ्राय बेखौ सानजाबदो सानजाब्ला मा मोनगोन रुट 3 जों 1 जों सानजाब्ला जोङो बेखौ रुट 3 मोननो हायो रुट 3 जाबाय रुट 3 जों रुट 3i जों सानजाबबा जोङो मा मोननो हागोन बेखौ आं डाइरेक्टलि लिरनोसै बे जासिगोन 3i जागोन रुट 3 थामहिनबा रुट 3 इनटु रुट 3 खालामबा जोङो 3 मोननो हायो आं बेवहाय 3i डाइरेक्ट लिरबाय बेनिफ्राय माइनास से प्लास से माइनास बे जागोन i माइनास से प्लास से माइनास बे जागोन रुट 3/i स्क्वायर आरो सिंना मा जागोन 1 स्क्वायर माइनास बे जासिगोन रुट ओभार 3 बेनिफ्राय i होल स्क्वायर बेबायदि मोनबाय बेनिफ्राय बेखौ सेफायदो रुट 3 बे जासिगोन प्लास 2i बेनिफ्राय बेखौ मा लिरनो हायो प्लास रुट ओभार 3 i स्क्वायर नि माना जाबाय माइनास 1 बेखायनो जों बिदि लिरबाय बेनिफ्राय सिंना मा जागोन 1 बेनिफ्राय बेबो जागोन मा प्लास 3 डाइरेक्टलि आं लिरखाबाय नैबे रुट 3i खौ सेफायब्ला मा जागोन प्लास 3 जोङो लिरनो हायो स' नैबे बे रुट 3 आरो मा स्क्वायर आरो i स्क्वायर जागोन बे स्क्वायरजों बेजों केन्सेल थांबा मा जागोन 3 आरो i स्क्वायर थाबाय 3 आरो i स्क्वायर जाबा माइनास 1 मा माइनास 3 मोनगोन जों बेनिफ्राय माइनास 3 खौ डाइरेक्टलि आं माइनासजों सानजाबा जों मा प्लास 3 मोननो हागोन दा बेखौ खालामबाय बेनिफ्राय नेक्स्ट जों मा खालामनो हायो स' नोंथांमोना बेखौ सल्व खालामबा मा मोनगोन नेक्स्ट नै जों बेजों प्लास खालामदो 2 रुट ओभार 3 डिवाइड बाय बे जासिगोन प्लास 2i सिङाव जाबाय 4 बेनिफ्राय जोङो सेपारेटलि जोङो लिरनो हायो बेखौ जोङो मा लिरनो हायो स' नैयाव जोङो 2 खौ कमन लायोब्ला मा जागोन 2 बेनिफ्राय रुट ओभार 3 प्लास i बेनिफ्राय 4 बेखौ केन्सेल खालामनो हायो मा थाखो जोंहा बे जाबाय रुट ओभार 3/2 प्लास i 1/2 आङो डाइरेक्टलि बेबायदि लिरनानै होबाय दा बेनिफ्राय जोङो बिन्दोफोरखौ मोननो हासिगोन स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो जोबथारनायाव स' जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ लिरनानै होदो लिरोब्ला मा जासिगोन दा स' आं खोमोननानै होबाय बेखौ स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो दा नोंथांमोना इकुवेलनि सिङाव लिरबानो जाबाय नैथिं z1 डिवाइड बाय z2 दङमोन आरो नैनि सिङाव लिरबानो जाबाय मा लिरगोन रुट ओभार 3/2 बेनिफ्राय कमा 1/2 दा बिन्दोफोरखौ जोङो मोननो हाबाय दा नैबे बिन्दोफोरा x नाबो मा दाजाबथाय आरो y नाबो जाबाय दाजाबथाय बेखायनो मा लिरनो हागोन जेराव बिन्दोफोरा सेथि जखायसैआव दङ दा सेथि जखायसेयाव दङ आरो सेथि जखायसेयाव थायोब्ला जोंहा फर्मुलाया मामोन देयरफॉर थीटा इक्वल टू मामोन जोंहा स' थीटाया जाबाय आल्फामोन डाइरेक्टलि बे फर्मुलामोन जोंहा एम्प्लिट्युड दिहुननाय बेनिफ्राय दा गिबियावनो मा दिहुनग्रो नोंथांमोना बेखौ दिहुनग्रोनांगोन आल्फानि मानखौ दिहुननांगोन दानिया tan alpha इक्वल टू मा मडुलास ऑफ y डिवाइड बाय मडुलास ऑफ x दानिया मानखौ फज'दो y नि माना जाबाय बे 1/2 बेनिफ्राय x माने बे रुट ओभार 3/2 बेनिफ्राय जों मा लिरनो हायो बेखौ 1/2 आरो बे जासिगोन रुट ओभार 3/2 जों मा लिरनो हायो 1/2 इनटु 2/रुट ओभार 3 2 केन्सेल थांबाय मा थाखो 1/रुट ओभार 3 10 नि मा मोनसे डिग्रीआव जोङो 1/रुट ओभार 3 खौ जोङो मोननो हायो बेखौ नोंथांमोना गोसोखां अब्लानो बेयो जासिगोन स' जोङो मा लिरनो हायो tan alpha इक्वल टू जोङो मा मोननो हागोन 10 जोङो 30 डिग्री लिरनो हायो स' 30 डिग्रीआव जोङो मा मोननो हायो जोङो 1/रुट ओभार 3 खौ जोङो मोननो हायो बेनिफ्राय जोङो नेक्स्ट मा लिरगोन दा स' नेक्स्ट नोंथांमोना मा खालामनो हायो बेखौ आरो नोंथांमोना 30 डिग्रीनि जायगायाव मा लिरबावनो हागोन स' जोङो पाइ बाय मा 6 बो लिरनो हायो जेबो प्रब्लेम गैया बेयाव पाइ बाय 6 बो लिरनो हागोन बेनिफ्राय जोङो मा खालामदो दा नैबे 10 खौ मा केन्सेल खालामबाय मा थाखो आल्फा इक्वल टू मा मोननो हाखो 30 डिग्री जोङो मोननो हाबाय दानिया बे आल्फाखौ बेवहाय फज'दो स' फज'योब्ला मा मोनसिगोन जों दा
अल्फा इक्वल टू जों बेसा मोनखो 30 डिग्री देयरफोर मा मोनखो दा थीटा इक्वल टू 30 डिग्री मोनबाय आरो जों मा लिरनो हायो जोङो एम्प्लिट्यूड 30 डिग्री थीटा माने 30 डिग्री माने मा z1 डिवाइड बाय z2 नि माना जाबाय 30 डिग्री होननानै जों लिरनो हागोन दा बे जोङो नैबे आगसि आथिं थानायखौ जों मोनबाय बेनिफ्राय दाना आगदा आथिं थानायफोरखौ बानायनो नाजा स' आगदा आथिं थानायफोराबो बिदिनो सेम बानायनांगौ दा गिबियाव नोंथांमोना मा होनाय दङ बेखौ लिरफिनना लाफिननो हागोन दा दानिया z1 इक्वल टू √3 माइनस I बेखौ मोनदोंमोन दा बेवहाय बिन्दोआ मा जागोन √3 आरो मोनसेया जागोन -1 दा जेराव बिन्दोफोरा मायाव थागोन बेयो ब्रैथि जखायसेआव दङ ब्रैथि जखायसेआव दङ बेखायनो फर्मुला मा जागोन जोंना दा स' बेनि थाखाय z1 नि थाखाय जोङो थीटा 1 लानोसै थीटा 1 फर्मुला जाबाय माइनास आल्फा ब्रैथि जखायसे थायोब्ला थीटा दिहुननाय फर्मुला जाबाय एम्प्लिट्यूड दिहुननाय फर्मुला जाबाय बे जागोन आरो जोङो मा लिरनो हायो दानिया आरो बेवहाय नोंथांमोना लिरदो देयरफोर 10 अल्फा इक्वल टू बे जासिगोन y बाय x बेखौ लिरफिननो हायो जोङो स' बे मा जागोन बे जाबाय -1 बेनिफ्राय x नि माना जाबाय √3 बेनिफ्राय जों मा लिरनो हायो बेवहाय स' बेवहाय जोङो लिरनो हायो 1 बाय √3 दा बेखौबो जोङो मा मोननो हागोन 10 अल्फा इक्वल टू 10 30 डिग्री 10 जों थांबाय मा थागोन अल्फा इक्वल टू 30 डिग्री जों मोननो हाबाय देयरफोर बेखौ लिरफिनदो स' मा जागोन थीटा 1 इक्वल टू जोङो मा लिरनो हायो एम्प्लिट्यूड ऑफ z1 इक्वल टू माइनस मा 30 डिग्री जोङो मोननो हासिगोन बेवहाय मानखौ फज'बाय जोङो बेनिफ्राय नेक्स्ट नोंथांमोना बेखौ दिहुनलाय z2 नि थाखाय दिहुनब्ला मा जागोन z2 नाबो सेम स' नैयाव नोंथांमोना मा लिर z2 स' z2 नि थाखाय माबोरै दिहुनगोन दा आरोबाव z2 इक्वल टू 1 माइनस √3i दंमोन बेनिफ्राय मा लिरनो हायो 1 आरो माइनस √3 जासिगोन बिन्दुफोरा बे जागोन आरो बे मा जादों दा नैयावबो मा जागोन बेवहायबो जोंहा बे ब्रैथि क्वाड्रेन्टआव थागोन बिन्दुफोरा मा ब्रैथि जखायसेयावनो दङ जिहेतु x आ मा पजिटिव आरो y जाबाय नेगेटिव दा बेनिखायनो बेबो फर्मुला मा जागोन थीटा 2 इक्वल टू माइनस आल्फायानो जागोन फर्मुलाया आरो मा लिरनो हायो 10 अल्फा इक्वल टू जोङो बेखौ डाइरेक्टलि लिरनोसै माइनस √3 बाय बेवहाय लिरनो हायो जोङो 1 लिरनो हायो बेनिफ्राय जोङो बेखौ मोनगोन बे √3 बाय 1 स' √3 मोनबाय बेनिफ्राय दा √3 माने मा 10 नि मा डिग्रीआव जोङो बेखौ मोननो हायो 10 60 डिग्री जागोन बेनिफ्राय बेखौ दाननाय थांबाय मा थागोन अल्फा इक्वल टू 60 डिग्री मोननो हाबाय देयरफोर थीटा 2 एबा एम्प्लिट्यूड ऑफ z2 जोङो मा मोननो हायो बे 60 डिग्रीखौ मोननो हायो दानिया जोङो मोननैखौबो मोनबाय एम्प्लिट्यूड ऑफ z1 खौबो जों मोनबाय आरो 2 खौबो मोनबाय बेखौ दानिया बेथिं मा बानायफिननो नाजादो स' नोंथांमोना माबोरै खालाम दानिया एम्प्लिट्यूड ऑफ z1 माइनस एम्प्लिट्यूड z2 इक्वल टू बेसेबां मोनगोन z1 नि माना बेसेबां मोनदोंमोन जोङो बेखौ जोङो -30 डिग्री मोनदोंमोन स' -30 डिग्री बेनिफ्राय जोङो मा मोनदोंमोन आरो बेनिफ्राय बे जासिगोन आरो माइनस बे जासिगोन बेसेबां बे -60 जागोन बेनिफ्राय बे जासिगोन आरो बेसेबां बे जागोन -30 डिग्री बे जासिगोन +60 डिग्री बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो बेखौ 30 डिग्री जों मोननो हायो दा नैबे बै जा दिहुननाय आगसि आथिं जा दिहुननाय मान बेजों गोरोबखाबाय स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो जोबथारनायाव
बेवहाय नोंथांमोना लिरनो हागोन therefore amplitude of z1 divided by z2 equal to बेखौ जोङो मोनबाय z1 minus amplitude of z2 बा दिन्थिनाय जाबाय होदो नोंथांमोना थारजिरनाय जाबाय दिन्थिनाय जाबाय दा बेबायदि जों दिन्थिनाय गोरलै किन्तु बानायनाय एसे गोलाव जागोन आरो नोंथांमोना बे 2 नाम्बारखौ बिदिनो खालामनो हायो 2 नाम्बार 5 नि 2 नाम्बाराबो बेबायदि खालामब्लानो जागोन एन्सारा गोरोबहैगोन बेनिफ्राय स' नोंथांमोना बेफोरखौ प्रेक्टिस खालामब्लानो हाखागोन जोबोर गोरलै स' नेक्स्ट जोङो कुइसन नाम्बार 6 खौ नायनोसै कुइसन नाम्बार 6 आबो जोबोर गोरलै बेखौ डाइरेक्टली बानायखानो हाखागोन जोङो बेयो जोबोर गुसुंखा बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 6 खौ मा सोंदों बेवहाय 6 नाम्बारा मा दङ 6 नाम्बारनि होनाय दङ बेवहाय मा होनाय दङ एम्प्लिट्युड अफ z बे दङ बेसां 5 होनाय दङ बेनिफ्राय जों दा मा दिहुननांगौ ए नाम्बाराव मा होनाय दङ दा कुइसना जाबाय सलुशना मा जागोन दा सलुशना जाबाय z बार होनाय दङ सायाव स' बेयो मा जागोन फर्मुला जोंना बेबायदि जायो बेनिफ्राय दा मानखौ फज'ना होदो डाइरेक्ट जोङो 5 मोननो हागोन -5 मोननो हागोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बारा जाबाय बी नाम्बारनि सलुशना मा जागोन कुइसनाव मा होनाय दङ बेबायदि -z होनाय दङ स' बेखौबो जों मा लिरनो हायो डाइरेक्टली मा बे -5 जागोन बेनि एन्सारा बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बारा जाबाय सी नाम्बारनियाबो जाबाय एम्प्लिट्युड I बेनिफ्राय मा z दङ स' बेखौ जोङो मा लिरनो हायो पाइ बाय 2 प्लास जोङो 5 बेबायदि जोङो लिरनो हायो दा बेफोरनो जाबाय बेनि जा दिहुननो गोनां मानफोर बेफोरनो बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 7 थामहिनबा बे 2.4 नि जोङो जोबथारनाय कुइसनखौ नायनोसै बेवहाय लांदां जायगाखौ सुफुंनो होदों दा लांदां जायगाखौ सुफुंनायनि गिबि कुइसना मा दङ ए नाम्बाराव मा दङ ए नाम्बारनि सोंनाया जाबाय बेवहाय 7 नि ए नाम्बाराव मा सोंदों दा बेनि सलुशन बा एन्सारा मा जागोन दा जिदु मा दङ ए बेनिफ्राय बिलंस टु आर आरो ए इज लेस देन 0 देन एम्प्लिट्युड अफ ए इक्वल टु मा जागोन होनना सोंदों थामहिनबा बेवहाय मा दङ कन्डिशना बेवहाय ए आ मोनसे मा बे रियेल नाम्बार होनना बुंदों आरो मा ए आ मा 0 निख्रुइ दुइसिन जानो नांगोन अब्ला एम्प्लिट्युड अफ मा ए आ मा जागोन होनना सोंदों दा बेनि एन्सारा जाबाय डाइरेक्टली नोंथांमोना बेखौबो लिरना लानो हायो बे जासिगोन पाइ जागोन नाम्बार ए ना जाबाय पाइ बेनिफ्राय नाम्बार बी ना जासिगोन नाम्बार बी नि फिननाया जाबाय बेवहाय मा सोंदों जितु बी बिलंस टु आर बी इज लेस देन 0 अब्ला बेसां एम्प्लिट्युड अफ बी बेयो जागोन बेसां स' बी नि एन्सारा जाबाय आं डाइरेक्टली लिरना होनोसै माइनास बे जागोन पाइ बाय 2 बेनिफ्राय सी नाम्बारा जाबाय जितु बी बिलंस टु आर आरो बी इज ग्रेटर देन 0 बी आ मा 0 निख्रुइ देरसिनबाथाय बेयो जायो बेसां पाइ बाय 2 जागोन सी नाम्बारा बेनिफ्राय डी नाम्बारनि फिननाया जाबाय बेवहाय मा सोंदों कुइसना जितु z डाज नट इक्वल टु 0 माने z आ जाबाय z अनजिमाखौ फोरमायदों आरो बेयो एम्प्लिट्युड z प्लस एम्प्लिट्युड z बार बेनि रिजाल्टआ मा जागोन दा डी नाम्बारनियाबो बेनो जासिगोन फिननाया मा जागोन डी नाम्बारना जाबाय नोंथांमोना मा लिरनो हायो बेखौ बेबायदि लिरनोबो हायो एम्प्लिट्युड z बार इक्वल टु रिजाल्टआ जागोन बे 0 बेनिफ्राय नेक्स्ट जोबथारनाय कुइसना जाबाय इ नाम्बाराव मा सोंदों स' इ नाम्बारा बिदि इ नाम्बाराबो मा एम्प्लिट्युड अफ 1 प्लास I बेनिफ्राय मा दङ प्लास एम्प्लिट्युड बे जोङो 1 माइनास I बेनि रिजाल्टआबो मा जागोन 0 जागोन स' बेफोरनो जाबाय कुइसन नाम्बार 7 नि सोंनायनि फिननायमोन स' बेनो जाबाय 2.4 नि सावरायनो गोनां कुइसनफोरमोन आरो आपडेट थांनाय बेफोरनि जा नोंथांमोननो होमवर्क दोननाय जादों बेफोरखौ नोंथांमोना बानायनो नाजा स' जोङो उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना
लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय